आर्टिफिशियल इंटेलिजेंसआ नोंथांखौ जेलाव थिनहरनो हासिगौ। पान्जाब आरो हारियाना हाई कर्टनि जाज जस्टिस अरूप खाराया गावनि मोनसे रुलिंआवहाय आर्टिफिशियल इंटेलिजेंस बाहायनानै दायनिगिरिखौहाय जेलनि साजा फोसावदों। दा केसआ बिदिमोन, सासे मानसिया सिखाव खावनाय आरो मानसि सिथारनाय दायाव हमजादोंमोन। दा जेब्ला बिनि केसआ कर्टआव फैयो अब्ला जस्टिस अरूप खाराया बियो आर्टिफिशियल इंटेलिजेंसआव सोंनाय जादों जे बे मानसिखौ हगारनांगौ ना हगारनाङा होननानै। अब्ला आर्टिफिशियल इंटेलिजेंसआ खोथा होयो जे बे मानसिखौ हगारोब्ला बे मानसिया बांसिन मानसि सिथारहैनो हागौ। बे आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि जे ओपिनियन होदों बेखौ लानानै जस्टिस अरूप खाराया बे दायनिगिरिखौ जेलनि साजा फोसावदों। जाय बिथांमोना आर्टिफिशियल इंटेलिजेंसखौ मोजाङै बुजिया, आर्टिफिशियल इंटेलिजेंस माने मेसिन, जाय मेसिना गावनो मानसि बायदि खामानि मावनो हायो, मानसि बायदि साननो हायो। दा आर्टिफिशियल इंटेलिजेंसखौ जोङो गोबां खामानियाव बाहायनाय नुबाय। फेक्ट्रिफोरावथ' जों गोबां नुबाय। गोबां गिथावना खामानिफोर जायखौ मानसिया मावनो हाया बेखौ आर्टिफिशियल इंटेलिजेंसआ मावो। बे गासैयावबो आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि जे हेफाजाब जों बेखौ गनायनांगोन। नाथाय जास्टिसनि बेलायावहाय आर्टिफिशियल इंटेलिजेंसखौ बाहायनाया बेसेबां जास्टिफाइड बियो नोंथांमोननि सिगाङाव आं दोनबाय।